खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जेरै बुंनाय जेरैबादि खोथा होखानाय बेबादिनो आरोबाव मावबाय खामानिखौ। फिन आरोबाव हादोरसायाव बुलडोजार। बे खेबाव कामरुप जिल्ला खुंथायनि एबेक्शन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आमिनगावनि नमली दैबबारि ओनसोलाव कामरुप जिल्लाया एबेक्शन खालामदों। अखा बोथोरनि समावबो खुंथायनिफ्राय खालामबाय एबेक्शन। गोबां सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैनाय आरो बे समाव आलाय सिलाय जानायखौ नुनो मोनदों। बेराफारसेथिं जागिर'दाव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव जनजाति थामहिनबा ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा खुद्रिसारनायखौ बे समाव नुनो मोनदों, जेराव ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो हुमखि होनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। जागिर'दाव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव सिन्धी सरनि जनजाति सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा आरो जायगानि एमएलए पीयूष हाजरिकानि हेंथायै खुद्रिसारनाय फोरमायदों जनजाति तिवा हारिनि रायजोफोरा। पीयूष हाजरिकानि हेंथायै गोख्रों बेरेखा गेजेर आसामनि ट्राइबेल आफाद गौथुमफोराबो दुलाराय तिवा फरायसा आफादनि दैदेननायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। BTCनि सानै EMनो फिन आरोबाव गोदान बिफाननि बिबान होदों। BTC सरकारनि EM बेगम आख्तारा आहमेदनो गोदानै आरोबाव मोनथाम बिफानफोरनि बिबान होनाय जाबाय, जेराव सिगांनि PHEनि अनगायैबो बिथांनो लेबार वेलफेयार, लटारि, INRP बिफानफोरनि बिबान होनाय जादों। बेराफारसेथिं महिषर बसुमतारिनो कालचारेल एफेयार्स, सिनेमा, थिएटार, TRI इकनमी एन्ड स्टेटिस्टिक्स, वेट एन्ड मेजार्स, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफान। रायजोआव गोबां समफोरावनो लांखारनो नाजानाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबादिनो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव लांखारनो नाजानाय समावनो सानै उन्दै हिन्जावसाफोरखौ लांखारग्राफोरनिफ्राय बोखांनो हादों। लोगोसे लांखारनो नाजाग्रा साथाम लाइमोनफोरखौ हमनो हादों। आसाम पुलिसआ निउ बङाइगाव रेलवे स्टेशननिफ्राय सानै हिन्जावसाखौ गुबुन रायजोआव लांखारनो नाजानाय समाव फेलें जादों। खौरां मोननाय बायदिब्ला कार्बि आंलंनि डिपुनि सानै हिन्जावसाफोरा सासेया थाखो 9आव फरायफुबाय थानाय आरो गुबुन सासेया 12 थाखोआव फरायफुबाय थानाय होनना मिथिनो मोनदों। सानै हिन्जावसाया ससियेल मिडियानि गेजेरजों साथाम बायजोनि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरिफ्रा गावखौनो इउटुबार होननानै बुंथिना उन्दै गथ'साफोरखौ दिल्लीसिम लांनो नाजानायनि सिगां लोगो खालामदोंमोन आरो गोबां समसिम बिथांमोना जगाजग खालामदोंमोन। बोखांनो हानाय हिन्जावसाफोरजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय डिपुआव लाबोफिननाय जायो। बे जाथाया फिन खेबसेबाव ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरनि गाज्रि बाहायनाय आरो अनलाइन आरो ट्रेफिकिंनि बांबोनाय खैफोदनि सायाव जिंगा सिखांहोदों। आसामाव SC आरो ST लाइमोनफोरनि थाखाय दानारि स्टाइपेन्डजों बेसेन नाङै रोंगौथि फोरोंथाय होनायनि फोसावदों। मख'जाथावदि लाइमोनफोरनि गेजेराव साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनो थांखि लानानै गुबुन गुबुन बेसेन नाङै रोंगौथि जौगाथाय फोरोंथाय हाबाफारिनि थाखाय SC ST बिजाथिफ्रा एप्लाइ एबा आर'ज गाबनो हागोन। फोरोंथाय हाबाफारिफोरखौ लाइटनि गेजेरजों खुंनाय जागोन आरो बेयाव कम्पिउटार सफ्टवेयर, हार्डवेयर मेनेजमेन्ट, अफिस अट'मेसन, साइबार सिकिउरिटि, बिजनेस एकाउन्टिं आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि फराफारिफोरखौ लाफानाय जागोन। SC ST हारिनि बिजाथिफोर जायफोरा जौसिननि आरो गेजेर 10 एबा 12 थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो जायनि बैसोआ 18 निफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेराव दं, बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। सायख'जानाय बिजाथिफोरनो फोरोंथाय समाव 1000 रांनि दानारि स्टाइपेन्डजों लोगोसे बेसेन नाङै बिजाब आरो स्टेशनारि बान्थाबो होनाय जागोन। आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारा 31 मे 2022 आरो फोरोंथाया 1 जुलाइ 2022 निफ्राय जागायगोन। गोसो गुदुं बिजाथिफ्रा nts.gov.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन आर'ज गाबहरनो हागोन एबा नेशनेल केरियार सार्भिस सेन्टाराव थांनो हागोन ना बे समाव फोरमायदों आरो एप्लाइ खालामनो थाखाय गोसो गुदुं बिजाथिफ्रा थाबैनो
वेबसाइटआव थांनानै खौरां लायनानै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गायसनथाय सान आरो बोसोरारि जथुम्मा खुंदों। गुवाहाटीनि बाथौफुरि आहमगावआव थानाय मिरु दुलाराय बाथौ थानसालियाव फुंनि समाव धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया। बिरहोखांनायनि उनाव गोथै सि बावो दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि मोनाराम बर'आ। बाथौ थानसालियाव आरज गाबनाय हाबाफारियाव बोसोन बिबुंथिगिरि महरै बाहागो लाना रायजो सभानि MP प्रमद बर'नि जानानै बारग' MLA जलेन दैमारिया बुङो, बाथौ धोरोमखौ गोसारहोनोब्ला जों साफ्रोमबो गावनि न' मावख' नयंनि टेबुलाव बाथौनि सिम्बला थानांगौ होनना फोरमायो। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया दैदेननाय आरो गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया सामलायनाय गेवलां मेलखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। BTCनि EM लोमस्राव दैमारिया गेवलां मेलखौ बेखेवनायनि सिगां सभाराम बसुमतारिया सुजुनाय धोरोम आरो बेनि ओंथि, दुलाराय बाथौ गौथुमनि मोखां लाइसि बाथौ खौरां, बानजाय आफादनि आसार बा मुंनि बिसुमदिखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि दिनैनि हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर अनिल बर', दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि, दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि बसन्त सेरगियारि, बाथौफुरि बर' गोजौसिन फरायसालिनि गोरायुं किशोर कुमार बर'जों लोगोसेयैनो गोबां दैदेनगिरि बाथौ सिबियारि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनांगोन। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।